অৰ্থাৎ বিস্ফোৰণ হোৱাৰ সম্ভাৱনা আছে মুঠৰ ওপৰতে। रायजोफोर, दिनै जोंनि चिरां जिल्लानि सिङाव थानाय रुनिखाथा आउटपस्टनि सिङाव थानाय फरेस्ट केम्पआवहाय गिदिर मोनसे हिंसायारि जाथाय जानायखौ जोङो नुनो मोनदों। दा नैबे हिंसायारि जाथाया सोरजों जादों, बेखौबो गोबाङानो दासिमहालागै डिटेल्सखौ मोनजोब्बाय। दा बिनि गेजेरावहाय आङो माखासे बाथ्राखौ शेयार खालामनो सानदों। रायजोफोर, नैबे जाय इन्सिडेन्टआ जादों, बियो सान्थालि आदिबासि बिदा फंबायफोरनि गेजेरावहाय बियो जादों आरो बिथांमोननि रिपर्टनि बायदिब्ला मैयानि समावहाय चिरां जिल्लानि सिङाव थानाय रुनिखाथा रेन्जनि सिङावनो थानाय दाउखाबाहा होननाय मोनसे गामियावहाय फरेस्टनिफ्राय थांनानै इभिकसन खालामहैनाय जादों। नंगौ, फरेस्टनि खामानियानो जाहैबाय माने जाय जायगायावहाय इलिगेल इनक्रस जानानै दङ, बेवहाय इभिकसन खालामहैनाय। अनलि फर सान्थालि आदिबासि बिदा फंबायफोरखौल' इभिकसन खालामनांगौ बे नङा। गारबोनाय समफोरावहाय जोंनि बर' सुबुंफोरखौबो गोबांथार इभिकसन खालामनायखौ जोङो नुबोनो मोनदों, जायनि थाखाय ओरैजाय सोरां बाजार आरो हरैजाय गोरबो बाजार, बेफोरजोंहाय आरो ओरैजाय गोबां माखासे जायगाफ्राव, फरेस्ट एरियाफ्राव जोंनि बर' सुबुंफोरखौबो गोबांथार इभिकसन खालामबोदों आरो गोबांथार हमनानैहाय लांदों आरो सावरायलायनायनि गेजेरजों माखासे समादानाबो जोंनि गेजेरावहाय फैदों। आरो बेल' नङा, गोबां मन्दिरफोरखौबो, गिर्जाफोरखौबो एरखुनाय मानाय, बेफोरबायदि गोबांथार जाथायफोर जोङो जाबोबाय थानाय नुनो मोनदों। नाथाय जोङो एन्टायार आसामावनो दिनैसिमाव एभिकसन जानायनि गेजेरावहाय दिनैनि बायदि जे इन्सिडेन्ट जादों, बेबायदि माब्लाबाबो नुफेराखैमोन। बिथांमोना ओरैबायदि माने तालिबानफोर माबा एटाक खालामना खबजा खालामनायफोरबायदि दिनैनि दिनावहाय बिथांमोना खालामफैदों। दिनै फरेस्ट केम्पखौहाय बिथांमोना सावफैदों, गारि सावफैदों, साइकेल सावदों आरो बेल' सावनायल' नङा, बेजों लोगोसे फरेस्ट डिपार्टमेन्टनि हाथियारखौबो बिसोरो लानानै ओंखारनायखौ जोङो भिडिअ फुटेजाव नुनो मोनदों। जोङो सानो, दिनैनि दिनावहाय बिथांमोना एसेबां मानो खालामखो? बेथ' आयेननि मोनसे उल्लंघन खालामनाय, माने आयेन बेरेखा हाबा मावनायसो जोङो नुनो मोनबाय। आङो सानो, जाय बेक्तिफोरा बेबायदि इलिगेल खामानिखौ मावदों, जायफोरा बेबायदि सरखारि हाथियारफोरखौहाय जे अपेनलि केम्पआव हाबनानैहाय लानानै ओंखारदों, बिथांमोनखौहाय जेरैबायदि साजा मोननांगौ, आयेन गथ' भाबैहाय बिथांमोनखौ साजा होनांगौ। आरो आङो फैबाय थानाय समावहाय बेखौसो खावलायो सावथालि आदिबासि बिदा फंबायफोरनिखौ, अनलि फर नोंथांमोननियावल' बे इभिकसना जादों बे नङा, बर'फोरनि गेजेराव गोबांथार जाबोबाय, बेखौ बुजिनांगौ। फरेस्टफोराबो जुदि खामान फैयोब्ला गावसिनि डिउटिखौ बिथांमोनाबो मावा नङा मावनांखायो, उफाय गैया। बिसोरबो सरखारनि सिङावसो खामानि मावनानै जानाय। दा बिसोरखौहाय रागा जोंनानैहाय सासे सरखारि कर्मसारिफोरखौहाय बेबायदि एटाक खालामहैनाया बियो सैज' खालामथावना नङा आरो गनायजाथावना नङा। बियो टटेलि भायलेसन जादों। आरो नोंथांमोना जि मावबाय मावबाय, सावबाय सावबाय, हाथियारफोरखौहाय लानानै ओंखारनाया बियो बहुद गिदिर क्राइमखौहाय जोङो नुनो मोनदों। नोंथांमोना नांनो हागौमोन सरखारजोंहाय, सरखारखौहाय बुंनो हागौमोन। दाथ' स्टेटआवबो इन्टारिम गभर्नमेन्टआनो गभर्नरनि आखायावहाय दिनैहाय सोलिनानै थाबाय थानायखौ जोङो नुनो मोनदों। दा कड अफ कन्डाक्टआनो जोबनानै थाङाखै, जायनि थाखाय रिजाल्टआनो दिनैसिमावबो जायाखै। बे समावहाय जे नोंथांमोना बेबायदि अयथासार खालामबाय, बियो नोंथांमोननिनो भुल। जोंनि बर'फोराबो गोबां हमजानानै बै समाव दोनफैजादों, नाथाय माब्लाबाबो बेबायदि सावग्लुं सुग्लुं खालामाखै। गावनो गनायनानै लादों जे आङो इलिगेल इनक्रसार होननानैहाय। दा नोंथांमोना नैबे जायगायावहाय साननो हागौ जे जोंबो हाग्रा बंग्रा सिफायनानै थानो हायो, नाथाय आदिमबासि जायया नैबे जायगानि आदिमबासि, जायखौ जोङो इन्डिजिनियास होननानै जोङो मिथिनाय जायो, ट्राइबेलफोर, बिसोरो हाग्रा बंग्रा थानो हायो। नाथाय नोंथांमोनाबो नंगौ ट्राइबेल, नाथाय नैबे जायगानि नोंथांमोना ट्राइबेल नङा, गुबुन जायगायावसो नोंथांमोना ट्राइबेल। जोंनि नैबे बिटिसि हालामाव बा एन्टायार नर्थ इस्ट आसामावनो नोंथांमोना ट्राइबेल नङा, खिन्थु नोंथांमोनाबो इण्डियायावहाय ट्राइबेल, गुबुन स्टेटआवहाय नोंथांमोना ट्राइबेल। नोंथांमोना। नोंथांमोननि स्टेटखौ नोंथांमोना मोनथिखायो। दा इलिगेल इनक्र'स खालामनाय खामानियावहाय जे नोंथांमोना एसेबां बेबायदि सरखारि कर्मसारिफोरखौहाय बेबायदि खालामफैनाया आंनि बायदिब्ला एसेबां गनायजाथाव जायाखै। आङो सानो नोंथांमोनाबो खस्थ' दा मोनथों फैबाय थानाय समाव। दा नोंथांमोना हाथियार साथियार लानानैहाय फुरा भिडिअ फुटेज, फट' फुटेज नोंथांमोननिया ओंखारजोब्बाय। बै सुबुंफोराथ' खारग'नाय नङा, बिथांमोननियाव इनभेस्टिगेसन जागोन। दा नोंथांमोनाबो गोरिब न'खरनिफ्राय फैनाय, दा सोर खस्थ' मोनगोन? नोंथांमोनानो खस्थ' मोनगोन। जुदि नोंथांमोना बे खामानिखौ मावालासे लिगेलि जुदि प्रटेस्ट खालामफैयोमोनब्ला, धर्ना होयोमोनब्ला, निस्सय नोंसिनि मानसिफ्रा गगौमोन। आङो मोनथिदों मैयानि समावहाय 20 जननिसो बारा, हयथ'बा मेक्सिमाम 20 जन आङो मोनथिदों, हयथ'बा बाराबो जानो हागौ। बेखिनि मानसिखौ नोंथांमोननि बै दाउखाबाहा ओनसोलनिफ्राय हमनानै लाबोदोंमोन। दाथ' जोङो जाबायदि नुदों, बे 20 जनखौ बख'नायनि नागारै नोंथांमोना 300निबो बारा जोबथेसालियावहाय थांनांनोबो हासिगौ। जाखिनि भिडिअ फुटेजावहाय नोंथांमोना फकासाव फैदों, निस्सय नोंथांमोननियावहाय इनभेस्टिगेसना जाजोबगोन। आरो नोंथांमोना पुलिसफोरखौबो बुख्रुब सुख्रुब खालामदों, पुलिसफोरजोंबो बुदलायलायनाय गोबांथार काहानिफोर जादों, पुलिसफोराबो जखम जादों। दा बैफोरो फुरा इनभेस्टिगेसना सोलिगोन। जाय खामानिखौ नोंथांमोना मावनो समायथाव नङामोन, बेखौ मावनायनि थाखाय नोंथांमोना बिनि साजाखौ मोनगोन आरो भुगिनांसिगोन। आरो फैबाय थानाय समाव बायसान्सआवहाय जुदि बेबायदि इनसिडेन्टफोर जायोब्ला, हमनानै लाबोयोब्लाबो नोंथांमोना मोजां सावरायफै, सावरायफैनायनि गेजेरजों लिगेलि बख'नानै लां, माब्लाबाबो भायलेसन खामानिखौ दामाव। आं बेखौसो दिनैनि नैबे भिडिअनि गेजेरजों फोरमायहरो। दा रायजोफोर, फैबाय थानाय समावहाय माबायदि बिनि सायावहाय आपडेट फैयो, आङो बेखौहाय नोंथांमोननो शेयार खालामलांनो सेस्था खालामगोन। थ' आङो दिनैनि भिडिअखौ बेसेखिनिखौनो लानानै फैदों। Thank you, love you all.